गोदान भिडिअ बयनोबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जासिनाय थाबाय ओमफ्राय दिनैयो पुरा माने रेडि जानानै दं आरो नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ माबा मोनसे भिडिअ लाना फैदों होननानै माने दिनैयो जों गामियावहाय हरसिङा आनसलिकनि माने मास मोनथामजों खनसे दानथामारि सनमिलन जायो नालाय ओमफ्राय बियो दिनैयो 100 टाइम्स जाबाय आरो 100 बार जाबाय दिनैजों ओमफ्राय जों गामियावहाय जादों आरो बे प्रग्रामखौहाय जों गामियाव गोग्लैदों आरो ओमफ्राय दा बेयावनो थांनो पुरा रेडि जानानै दं आरो नोंथांमोनाबो एसे दिन्थिनो होननानै सानबाय आरोना नोंथांमोनाबो एसे नायलांबानो जाबाय बिदिब्ला नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंजों लोगोसे बिदिब्ला दायो भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै नोंथांमोना नायखालांबाय थादो आंजों लोगोसे बिदिब्ला आं दिन्थिलांबाय थानोसै आरो दायो प्रग्रामखौहाय ओंखारलांजेननोसै दुब्लि बारियावसो जादों नै सिख्लाफोरा ओरैबायदि सुन्दरि दा नायलांबाय थादो लोगो मोनलायैया बोसोरसेयानो जाबायमोन जोङो दिनैसो लोगो मोनलायदों आरो गासैजोंबो लोगो मोनलायसिगोन गामिनि सिख्लाफोरजों नोंथांमोनबो एसे दिन्थिनोसै र' पुरा रेडि जाना दं सिख्लाफ्रा इथिंबो जि समायना जाना दंजोबो जों गामिनि सिख्लाफोर ओरैनो थांगासिनो दं दायो दुब्लि बारियावसो जादों नालाय ओंखायनो ओमफ्राय जि फट'सो लाग्रोबाय जोंना नै दिनैसो लोगो मोनलायदों नालाय गामिनि सिख्लाफोर जमानो बेखायनो फट' लानाया सिगां आरो बिराद गोबाव जामारखाबायमोन आरो लोगो मोनिया माने गावबागाव दानिया गावबागाव बेस्थ' थानाय जायो नालाय बे सासे बेलेग रावबो माने लोगो मोनलायनायानो जाला आरो ओमफ्राय दिनैसो प्रग्रामखाय फैनो होननानै गासिबो फैनायाव लोगो मोनबाय आरो गेटआवबो लागोन दायो फट' लानायानो दाबो जायाखै सा
ओमफ्राय दायो जोङो बाहेरायाव जिरायनानै थास्रायबाय आरोना बिराद मानसिबो जाबाय गरम जायगाफ्राबो थोनो नागिरलायाखै आरोना गामिनि नालाय ओंखायनो साइडआवनो जिरायनानै थाबाय जोङो बारलांदोंमोन जोमैयाव आरो लैथोआव बाप्तिस्मा होजानानै मसीजों खौसे जादोंमोन बिसोर गासिबो जिउनि मोनसे जानायखौ जादों आरो जिउनि मोनसे लोंनायखौ लोंदों ओमफ्राय दायो नै जोबसिगोन आरोना मोनाबो जाबाय दायो जोबहां जागासिनो दं आरो दसे जिरायनानै मानसिफोर ओंखारनायखौ नायनोसै आरो सिङावथ' हाबहैफिननायानो जायासै ओंखारबोनानै ओमफ्राय नै दानिया जोंहा मानसिफोर थांखांजोबनानै खोमसिबाय आरोना ओमफ्राय फट' लानो होननानै स्टेजाव जमा लाबाय हनै गामिनि फंबायमोन बिनानावमोन गासैजोंबो ओमफ्राय दानिया नै सिख्लाफोरा माने गावबा गाव बिजि जाजोब्बाय आरो जि फट' लानाया सोर हागौ एकदमबारे रावखौबो राव पात्ता गैयि गावबा गाव गासैबो आंनि बिनानाव गोजा बिसोर गासैबो बिनानावानो जाजोबो आरोना न'नि गोजा गासैबो ओमफ्राय नै दिनैसो इदि जमा लोगो मोनलायनानै गैथ'लालाय लोगो मोनलायथ'लालाय माला लोगो मोनलायनाय जायोसैलाय आरो दिनै जमा खनसे लोगो मोनलायलायबाय गाबोन सोरांबानो गावबा गाव खारफिनजोबनाय जासिगोनलाय आरो ओमफ्राय प्रग्रामा नै बैयावनो जादोंमोन नालाय हनै दहायथ' बिराद मानसिमोन ओमफ्राय दासो मानसि गैयिखाय इदि लानो हाबाय इसोरा केमेरा खेबे मेंजोब्बाय नोंखौ सोरबा एबाराव फट' खेबना होदो नोङो जोंना प्रग्रामा जानानै थांबाय जोबनानै थांबाय ओमफ्रायो भिडिअफोर बिदि एसां लानाय जायासै आरो ओमफ्राय नै दासो खालि मानसिफ्रा थांजोब्बाय सिङावहाय हनै फट' लाबाय आरो थांगासिनो थांसै दायो जोब्बाय आरो नै सुनिबार मोना ओमफ्राय देवबार दिनै जादोंमोन नालाय ओमफ्राय एसां माने भिडिअफोरबो लास्लाबबाय थानाय जायासै आरो गिर्जा हाबबाय माबाय बेबायदिनो जि एसे नोंथांमोननो खोन्थानानै होबाय आरो ओमफ्राय बिराद फट'बो लाबाय मानो होनबा जोङो गामिनि सिख्लाफोरजों माने जोङो लोगो मोनजोबलायियाबो बिराद गोबाव जाबायमोन आरो सोरजोंबाथ' बोसोरफ्रानो जालायलायबायमोन ओमफ्राय दिनै लोगो मोनलायलायबाय फट'बो लास्लायबाय इन्जय खालामबाय स' दिनैनि भिडिअ बेसेबांखिनियानोमोन नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरदो माबायदि मोनदों।